Hello, good morning, लोगोफोर जोङो दिनै मोनसे जायगायाव दावबायहैनो नागिरदों जोङो अबाय थांनो नागिरदों अरुणाचलाव जोङो थांनो नागिरदों फुङावनो जोङो ओंखारबाय दहायनो जोङो ओंखारनो नागिरदोंमोन 6टासोआवनो बाट उन्दैफोरनि गाननाय जोमनाय सोनाय उन्दैफोर थाबा एसे खामानिया बारायखायोना बेनिखायनो जोंनिबो थायोना आरो जानायखौबो आंखौ बोनानै होनो हायासै दा पेकिं खालामनानै लाबाय आरो दा लामा ससेयाव आरो जोंहा माने एक्चुअलि लामायावबो संनानै जानो गासिबो रेडि लाखाजोबखादों आरो मोनसे फिसा ट्रिप थांनो नागिरदों जोङो माने जोङो उद्देश्यआ जाहैबाय आपेल फिथाइखौ खाहैनो नागिरदों दा आपेल फिथाइखौ जोङो मोनोना मोना नायनोसै ओरैनोथ' दाबायदि सिजनावनो आपेल फिथाइया बिराद दङ खाबानो मोनो बाट खाफाल दंना गैया जोंहा आयान फिफाथ' थांखाबाय नालाय बेयो मोनथियो मोनदों थांनाय बोसोराव दा आयानजों आंनो जोंहा खाफाल दंना गैया नायनोसै आरो ओमफ्राय लोगोफोर जोङो ओंखारलांनोसै दा न'निफ्राय बायहेरायाव ओंखारखाबाय आरोना जोङो दै लादोंमोन ओमफ्राय दसेनाव लोगो मोनफिननोसै जों फेमिलि गासिबो फेमिलि बारा गोबाव रायलायबाय थाला नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि अरुणाचल ट्रिपखौहाय आयान ओमफ्राय एसेबां गुग्ला जादोंहाय बेहा गोदोनायावबो जादोंमोन गोदोनानिखौ आङो सिफ्रुनानै होबाय दाखालि ओमफ्राय रानबाय दा खाफालाव जानानै दङ उफाय गैया दा ट्रेनिंआबो लाखानाय नालाय बेनिखायनो थ' लोमजानायाथ' ओरैनो लोमजायाखै दा लोमजाथोंसै आरो इसोरनि अननायाव बेनो नायानो थांसै अरुणाचल होनलाय बाबा गोलोमजोब्बाय आं नै दा बेयाव जोंना आसामाव गोलोमजोबो दा दस्रा बिदेशआवहाय गोलोमहैगोन ना गोलोमहैया सुइटार एरि लानाया जागोन ना जायाथाय जेकेट लानाया दाथ' नै गोलोमजोब्बाय एसे लागौ माथो माबायाखै एसे माबा नै बेनो जाहैबाय बैरबकुन्द नैबे दालाङा गोदानथ' दाख्लै बेयाव गाखोदोंमोन ओरैबायदि भिरमोन मानसिफ्रा गानोनो जायगा गैयामोन बेनो जाहैबाय अरुणाचल थांनायनि एन्ट्रिखौ बेयावनो खालामो बेनो फार्स्ट गेट नुवाखै लामाफोरा गासिबो लेन्डस्लाइड जानानै बिदि जानानै दङ दालां मोनगोन बारे बा बिदि बावाखै बेफोरबायदि जानाया दाख्लैनियावसो जागोन बेयो अखा हाबाय थानायाव ना बे लास्ट जोङो दा नयस' होननाय मोनसे जायगायाव दङ ओमफ्रायहाय बे जायगायाव नैबे दखानखौ देखायलाय जेला जोङो फार्स्ट टाइम आङो बेयावहाय गाखोफैदोंमोन ना बेयाव आयानखौ टेबोलाव फुथुनानै चावमिन जानाय दङ आरोना ओमफ्राय ओरैजाय ओरैबायदि खुवा दा नुवानो लामाखौनो गासिबो गुफुर गासिबो ओमफ्राय लामा मोनसे एसे गाहायाव जों गोजौआव दंफैयो नालाय बियो खमैबो माबानिफ्राय भैरबकुन्दनिफ्राय 9 बिदि किल'मिटार ना 34 किल'मिटार ए बिसिम जाफैगोन आरो बे नयस' जायगाखौ मोननो थाखाय ओमफ्राय जोङो बारा गोजान गैला सहैथारनोसै खमैबो 2.5 घन्टा दंबावोदां ना जों लासै लासै थांगोन नालाय बेनिखायनो जोङो आपेल फिथाइखौ खानो मोनथारसै लोगोफोर माला आपेलखौ दुम खानो मोनगोन बाय गोबाबाय औलै जोंहा सासे गोबाग्रा दङ हनै होख्लायगासिनो आमिखौ खोन्थानांगौ गोबाबाय होनदोंबा हनै गोबालाथ' आजिखालि नङा गोबान माने आङो सिगाङाव गाखोबासो माबायो आरो ओमफ्राय उनावबा बे आइया डिस्टार्ब खालामोना खर' ओरै जानानै खर' सायो आरो बेनो जोङो मोनथारनोसै आरो 1 घन्टा 1.5 घन्टानि उनाव लासै लासै थांगासिनो नालाय ओइ गोबाग्रानि थाखायनो लेट जाबाय आया अबेयाव मा संनानै जानो नागिरदों माबायदि मोनदों नायलाय ओरैबायदि मोजां नुयो जायगाजों संनायजों बाबरे नंगौ जोंनि हमस्टे रुमा नै बेनो गासिबो बेयावनो ज' थाजोबगोन जोङो ओमफ्राय आयना हनै फ्रेस जाखांबाय आयनाबो ओंखाम जाखांबाय दा आंबो जाखांबाय आरो दा रेस्ट लादों दसे उनाव जोङो बेरायहैनो सानदों दिनैथ' एसे बेलासिबाय नालाय जा खाथियाव दङ रिजर्ट दङनो एसे नैबे जोंनि थानायनि
एसे थांबावनांगौ खाथियावनो बेनिखायनो रिजल्टखौल' नायनोसै बेनि उनाव आपेल बागानखौ गाबोन नायनोसै सानाव बिराद मोजां माबायदि खालामदों दलद थारा बेखौ दा मोनायाव जोमनांगौ ओइ फांखाबो गैबावासो बिसिनाव गोलोमा नालाय फांखाबो गैया लोगोफोर आं सानदोंमोन ब्लगखौ खेबसेनो होनो होननानै नाथाय ओरैबायदि गोलाव जाबाय आङो खेबसेनो होनो हानाय नंला आपेल बागानाव बेरायहैनायखौ आङो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजोंसो देखायसिगोन बेनिखायनो आङो माबाखौबो जोबनायनिखौबो आङो एन्डिं ब्लगखौबो लानो बावनानै दा बेयावनो भइससो होनांगौ जाबाय लोगोफोर अननानै नोंथांमोना नायलांदो आरो नेक्स्ट भिडिअखौबो नेनानै थादो आं थाबैनो होगोन थ' लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ गोदान भिडिअजों लोगो मोनगोन आपेल फिथाइ खानायजों थ' बाय बाय गुड नाइट